आंहा सिरि हरथारबाय दालां मेथ्स मास्टाराथ' हौवाया ब्रेक डेन्सारसो होनोमोन जों मोसानानैसो फोरोंखायोमोन दासो ओरै ओरै खोमोलायनानै फाग्ला फाग्ला स्ट'रि दंलै ना नोंना मा मा दं खोन्थाबावलाय हायोबा बेखौनो रिपिट खोन्थाफिन बरिया खोनादोंमोन बुलाय थांनाय सिखाफोर लानानै थाङोमोन आं बुवा आं टिउसन लाबा सिखाफोर लानानै थाङोमोन आं गोरा नामा ओमफ्राय लोगोफोर खारजोबबा हारसिं गारना खारजोबगोन बियो जों बिना लोगोनिनो बेरायखायाबा बुजानो गिनाया देनजारब्रा बिसिना उनथिंनो लोगोफोरजों थोनबाय दाना लोगोफ्रा खारग्रोजोबबाय जोंनि लोगोफ्रा बिदि गैयालै जाम्बा मालाबाबो लोगोखौ जिन्दगियावबो गारना खारा ओरैबायदि ओरैबायदि हरनि 11था जाबा 12था थाबानो फैगोन ओरैबायदि लोगो दं आंनाव देनजारलै आमुआ ओरैबायदि साखि लोगो दं इसोर लोंस्रुबाय सोर बेलाय गिखाला फाग्ला गोजा मानसिफ्रा जों बारै बारैल'सो होखायो दा थानायाव बुलायनायखौ खिथासै नै बे लोगोआ बुरा बुरानो थैबायब्रा फाग्लाफ्रा मा गासिबो फासि नांजोबदों ना माथो बे एक्सिडेन्ट जादों बाइकजों दाखालि आं आधा घन्टा सिगांल' रायज्लायदोंमोन थैबाय फाग्ला मा जायो गाबाखैनो हाब फाग्ला आं गाबाखैबा बोरै लोगो जोनोमनि फार्स्ट स्कुल हाबजेननाय लोगो मोनदों आंनि सानबेरे मा जायो सासे गथ' जेनेबा जोंनि स्कुलाव हाबो आरो मिथिबाय बे गथ'आ सासे मानसिजों फेसबुकाव गावनि गोसोथोलायनानै इम'जि हरलायलायनानै माबालायदों आरो हेबलायलायदों आरो मानसिया जैमागुरिनि ओमफ्राय जाला गसाइगावआथ' जोंनि जायगासोना ओमफ्राय बे मालायनि जायगाया जेनेबा नोंसिनि सेक्रेटारिनिया गसाइगावआव थांनानै बुलायनो संगे संगे जेनेबा मानसि फैगौ मानि माथो जों दुमग्रोगोन बिसोरखौ नङा दाना मा जायो बे गथ'आ रावबो गैया दाना बुंबाय आदालै ओरै ओरै जादोंमोन होनबाय ओमफ्राय जोंबोथ' लोंस्रुजोबखाना मोसानोसै फांसनाव होमबा जा गिदिर जायोना बैसागु फांसना लोङाबा मोसानो हाया होनदो हाखाया दाना आं सासे लोगोखौ लिंहरबाय उमुक जादों होननानै दाना बोरै बोरै जाखो पुलिस स्टेसन दंना मिथिया सनिखौ बिनि पुलिसनि सिगाङाव बुखादों जों नायदो सोरजिगिरिबो आसरित पुलिसानो ओंखारबोआखै फाग्ला गावनि बे थाग्राया सिलाय लानानै ओइल' होनबाय थादों अफाय दङ नों होनबाय जाजोब्बाय जों बिदिनो 20 जन 25 जनसो जाखाबाय जोंना जमखाबाय गेटआवनो हाबहोला फांसनाव बिसोरखौ ओरैबायदि बे लाइट साजायनायाव नुहुरबायना बैसोनिलाय मबाइल लाखालायदों जाय लोगो बे लोगोआ नोंसिनि खानाया सिगां खारनानै बिखावजों खेबसेनो फोद्दा खोख्लैग्रोदों बे जाय फारा फारि बारसिन बुदां बुदां सासेखौल' होयो हयले जायखौ होनांगौ बेखौल' होयो जों होआ मिथिबाय ओमफ्राय जोंनि लोगोआनो जोंनि टिमजोंनो बुजाफ्लांदों सिनायिनि बेखौ आं मिथियो गोग्गोम होजादों खम फाग्ला उनावसो मिथिदों दा ओमफ्राय दाना ओंखारबाय लोगोखौनो होबाय नामा गला सालाखा गोजालै सालाखा पुलिस स्टेसन खाथिबाबो दुलुर दालदाल होबाय ब्लद ब्लद खारजोब्बाय जोंना टिमा दाना बारा जाबाय खोथाया बुजाबायना बिसोरबो रागा जोंबाय मान सनमान थांबा फांसन गानो मोनाखै जेरावनो ए फांसन गाग्रासोमोन फांसन गाग्रा नङाब्रा थारमाने फांसननि माबायाव एन्ट्रि खालामनो मोनाखै बे ए गेटाव गोलाव साजायलाङो नालाय साजायलाङो ओमफ्राय बारा जाबाय गोर्लस हस्टेलजों थांबाय गोर्लस स्कुलजों बारा जाबाय मानसिफ्रा जा बायदिसिना आं ओरै मानसि दं मा दं लेंहरजोब सोरखौ लेंहरबाय सावथाल थावथाल फैजोब्बाय जोंनाबो होलायथारसै जाय फाराफारि खम जाम्बाय उनावसो गिबाय बिसिनि मानसिया थाद्राय नङा सानाखै बिसोर जोंना लेंहरबानो फैयो फाग्ला जोंनि जायगा आयौ गाज्रि मोनखादोंला सानबिरनि जोनायखौ ओइदिनखालि माब्ला माब्ला खारना होलांदोंथाय हारसिं खारलांनानै आंखौ थैना थांबाबो दांनो होआमोन बे रावखौबो मानसि मिथिबाय आंखौ रावबो दमबो गैयामोन दांनो बे गोनाङाव दा ओंखारलां गैगाबो लोगोआ गैलाना बै थैनि सिगांबो ध्यानाव थाखादों आरो ओमफ्राय लोंला जाला गैयैखाय ओइदिनखालि लेंहराखै बे थैनायाव संखसो जौ लोंहैदों बिसोर आधा घन्टा सिगां आं रायज्लायहरदोंमोन आरो ओरैनो नोंसिनाव समफोर बेरायहैगोनलां सुनिबार बारायाव थैदों बेबायदि सुनिबार होनबा आं समफोर बेरायहैगोनलै नोंसिनाव बिदि होनलायदोंमोन समबाराव दे फैदो होनबाय नोंबो जाला लोंलाब्रा ओंखायनो नोंखौ खबर लायासै आं होनहरलायबाय बे दाना हनै आधा घन्टानि उनाव लोगो सासे कलेज खाथियाव फन हरबाय सानबिरा थैबायनो फाग्ला एक्सिडेन्ट जादों मानसिया थैयाखैमोननो
मानसिफोरा जौ फेजोबनाय ना माखासेफ्रा ओमफ्राय बिदिनो खेबसेनो गय बिफां माबाहैदों गोदोनाया माबाहैदों फाग्लासो 1.5 घन्टा ओरैनो दोनदों बेखौहाय मिथिबाय मानसिफ्रा खाथियावनो हस्पिटाल दंमोन बावबो लाङाखै लोंनाय सोरबा उमुगाव लांनो नागिरबाय उमुगाव लांनो नागिरबाय लोगोफ्रा आंनाथ' गैला खोमानानै सिदा जाजोब्बाय नंगौना नङा हरसे उन्दुवासै आं माइदो थांनो नागिरदोंमोन न'फोराव ओमफ्राय बिमा बिफा बादा होदों आंनो सहैग्रोदों गामिनि मानसिफ्रानो गैयामोन जोनोमाव गोथैसालियाव फार्स्ट थांदां गोथैफोरखौ फार्स्ट नायहैदां बेनिफ्राय एसे गिगायाखै नोंथ' देनजार गियोना आं थैदोंबाबो दाबो थैदों सानाखै आं बिसास खाथियालै नुबाबो ओरैबायदि फाग्ला गोसोआव हाबना थायोना लोगोआ नङाबा साख्लायो दानग्लिबायलै अन्थाव बाथाव थोस जा बोरैबा मोनदोंलां फिसालाय दानबावबायब्रा खामिखौ माजों दानदों सिखाजों दानबाय आखाइजों दांना सोर बेदर मोनैखौ बेदर मोनै बेदर मोनैखौ मानसिखौनो बिनिफ्राय नैबेसो खामनो नागिरा ए माबाया आदि सावनाया ए गोदोनाया बायदोंलै बासिगौमोनलै 1.5 घन्टा लस जादों जों गावनि फाग्ला गोदोना बायबा बोरै थांबावनांगौ बायाखैमोन हायोमोन 1 घन्टा थाखादोंमोन मानसिया आलदा लोगोफोरजोंसो गावनि बाइकखौ सालायाखै गावनाबो बाइकआ 1 मासानो जादों हान्टार बायदोंमोन गाव ओमफ्राय एमटिखौ सालायदों फाग्ला मालायनिफ्राय जेनेबा नोंथ' मिथियाना नोंनि बाइकखौ आं मिथिगोन ब्रेकआबा बोरै माबायाबा बोरै होलाबायबाय जा साबायनो जों आलदा लोगोफोरजोंसो थांखादों बे गावनि अरिजिनाल गोजाम लोगोफोरजों थाङाखै जों दंमोनबा दे जोंनि टिमा ओरैसोमोन हाजारखि जौ फेया ज' बेराय जौ लोंनायखौ माब्लाबा सालायहोआ जोंना मिथिबाय ओरैबायदिमोन फाग्लासो जौ फेद्रायजोबोबा फैखाया जोङो थाखायोसो सासेया उनाव गाखोनाया जिनिसा बाइक मालिकजों गाखोफादोंमोननो ओमफ्राय बाइक मालिकआ बिनि सालायनायखौ मिन्थिखानानैनो आं दस्राजों गाखोनोसैलै होनना मालाय ओंखारखादोंनो ससेयाव खाफाल मोजां बेहा बेबो जागौमोन सासेया गाखोफानाया बेबो थैहाबनानैसो थांफिनदोंना थैबायमोन गन्थं बाय थै गबाय थाग्रा जादोंनो नांहैबायना गोसा हेलमेट गानाखै आरो एमटिसो जि रेजें बाइकआ बिरलाबायबाय सायोबा बाइकखौ गावनि कन्ट्रलसिमल' सानांगौलै कन्ट्रल हाजासिम बे बाइकआ साबाय जुदि ब्रेकआनो नाङाबा ओमफ्राय थैखाबायना नोंलाय नङा आं गोलैफेराखैलै आरो खेबसे फार्स्ट जाखांबाय आंबो फार्स्ट बाइक सालायजेननायाव बे इटिएम दंना कलेज खाथियाव होमबा बाम गैयामोन बड'लेण्डआव जा सालायबा दुर्गा फुजायाव सिदा जि मोजांथारनि सालायबाय लाइटआनो अफ जाहैबाय पालसारना बिदाना बाइकआ एसे गोजामोन लामायावसो जाबाय इटिएमाव सौनो खारोमोन जों थौ क्लासानो बायबाय ओमफ्राय बेल' खेबसे 180 पालसारा आंहा बाइक सालायजेननो मोननायावहाय सौजों जा साबा लाइटआनो अफ जाहैबाय फाग्ला लाइट अफ जाहैबाय नालाय गैला लामाया कलेजआव गासिबो बन्द'जोबमोन लामायानो आन्दायबाय खारेन्टफोरजों थौ क्लासानो बायबाय दा ससे बेनि थाखाय लामा गैला होननाय जाबाय जा सानै लोगोआथ' थैखाबायलै सानखादोंनो जों थैफाखाबाय आं बियो सानखादोंनो मोनला लामा गैला जेरै सालायजाबाय फाला गथ'ना जाबोनायलै आयौ आंग्रोम दानि सालायलाबाय था खोमसियावनो पुलिसजों होसोजानायफ्राथ' मोजां मोनखायो इन्टारेस्टबो मोनलै मेन हेर'आव होसोजाबा मोनखाया नालाय मिथिखायो खिन्थु गोलैबा थैखागोन आरोना सालायनाया पुलिसफ्रा जोंखौ मोनखायाब्रा सालायना फाग्ला नों बे 400 सीसी 300 सीसी गारिखौ मोनो 800 सीसी गारिखौ बिसिनि गारिया बलेर' मालाय बाइक बायदि सालायजागोन नामा बिसिनि गारिया मालाय थैगोन गावसोरनो जाबाबो सिखाव लामाल'सो ना होसोजानोसो मोजां मोनो 390 बाइकफोरखौ होसोबा मोनो नामा नों फाग्ला मेगन थाखा खाथियावनो जायगायावनो आन्दायहोनो हागोन नङा मिडल फिंगार देखायना खारनो हायो जाम्बा बिदि बाइकजों होसोबाबो मोना बिसोरो खिन्थु मोनबाथाय गावबाय सानदो नोङो थैखाबाय मिथिबाय दा थैनोबो दा हमजागोन नङा खेबसे लोगोफ्रा हमजादोंब्रा मिथिबाय बै टलाव ओरैनिया आलिफुट साइडनिया
बाहाय हमजे फट' खेबनाया होमबा बाइक गोदानमोन लोगोना डिउकआ 200आ ओमफ्राय दाना जेलखानायाव लांजोबबाय बिसोर आंनो भिडिअ कल हरबाय दाना गावसोर खिथाबाय सासे माबाजों सिआरपिएफफ्रा सिलाइ खुन्थाजों फुबायनोब्रा गावसिगोनसो नामा सानजु खामानि मानसिफ्रा ओमफ्राय दाना थानायाव लाबोनाय गन लानानै थुदोंनो खानायाबो गोलाव गोलाव फाग्ला हानजाखायना ड्राग्स खायोना बिदिनो थुबाय दाना फानाय मानसिया ओंखाम संग्रासो ओंखाम संग्रा ओंखाम संग्रा साला बिदिनो